खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ हादोर नाङैनो गासै मोनबा रादाबफोरजों आं रमेन बर' राजस्थान बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन गुसुङै RBSE आ मैया थांनाय 8 जुलाइ खालारनि मोनाबिलिनि 4 रिंगायाव HS फाइनल बिगियान आयदा आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। HS फाइनल आनजादखौ केन्सेल खालामनो थाखाय हादोरनां उखैहाब धरना हाबाफारि पान्जाब इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा UGC गोदान गाइडलाइन्सनि हेंथायै उखैहाब धरना सामलायदों। सुशांत सिंह राजपूतनि बलिउड सावथुन दिल बेचेरानि अफिसियेल ट्रेलारा ओंखारबाय। थांनाय 10 जुलाइ खालाराव बे अफिसियेल ट्रेलारखौ इउट्यूबआव हगारना होनाय जायो। मुकेश साबरा बिथांनि दिथा होनाय आरो फक्स स्टार स्टुडिअ'जों प्रडिउस खालामजानाय दिल बेचेरा सावथुना जन ग्रीनजों लिरजानाय बेस्ट सेलिं सल'मा द फल्ट इन आवर स्टार्सनि सायाव बिथा खालामजानाय। मख'नो गोनांदि बे सावथुना 14 जुन खालाराव रुंसारि जानाय बलिउडनि फावखुंगुर सुशांत सिंह राजपूतनि जोबथा सावथुन। बे सावथुनाव हिर'इन महरै संजना सान्हीआ फाव खालामदों। भारतारि फोलेरनि फरायसाया केलिफर्निया इउनिभार्सिटियाव थानाय महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बोखारनायनि एजाहारखौ इउनिभार्सिटिया नेवसिगारबाय। ब्लेक लाइव्स मेटार मुभमेन्ट गुसुङै BLM सोमावसारनायखौ हेफाजाब होनाय थांखियै केलिफर्निया इउनिभार्सिटियाव थानाय महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बोखारनांगोन होनना अनलाइन एजाहार होनायनि उनाव केलिफर्निया इउनिभार्सिटिया बे एजाहारखौ थोंजोङै जोगारबाय होनना प्रेस ट्रास्ट अफ इन्डियानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला इउनाइटेड स्टेट्सनि फ्रेन्सआव थानाय केलिफर्निया स्टेट इउनिभार्सिटिनि सासे भारतारि फोलेरनि फरायसाया अनलाइन एजाहार होदोंमोन। थांनाय 25 मे खालाराव मिनियापलिसआव आफ्रिकान आमेरिकान जर्ज फ्लयड होननाय सासे सुबुङा एरेस्ट खालामनानै दोननाय समाव जिउ गोमानाय उन फिथाइ महरै भारतारि फोलेरनि फरायसाया महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बोखारनांगौनि अनलाइन एजाहारखौ होदोंमोन। फ्लयड थैनाय उनाव हादोर नाङैनो महात्मा गान्धीनि मुसुखाखौ लाफानानै गासैबो मुसुखाफोरखौ प्रटेस्टारफोरा सिफायनो नाजायो। रायखांनो गोनांदि आखनुर सिद्धू होननाय सासे फरायसाया BLM जांख्रिथायखौ मदद होनानै गान्धीनि मुसुखाखौ बोखारनो दाबि खालामो। बबेखानि फ्रेस्न' एलुमनीआ मुसुखा बोखारनायनि हेंथायै हेंथा एजाहार काउन्टार पिटिशन होयो। फिथाइ महरै इउनिभार्सिटिया मुसुखा बोखारनायनि एजाहारखौ नेवसिगारदों। न्यूज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला आरो सिके दख'रा एबसुनि मादाव HS आनजादाव टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि सामलायदों। आं दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानदों। जोङो बोसोरफ्रोमबो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि गेजेराव जायफोर फरायसाफोरा आर्ट्स साइन्स आरो कमार्सआव टप 10 जायगा लानो हायो नैबे फरायसाफोरखौ जों बरायनाय जायो। आरो बे थांखियैनो दिनै नैबे लोक्षि बाजार नब्लाङाव जोङो आर्ट्स साइन्स आरो कमार्स आयदायाव टप 10 मोननाय फरायसाफोरखौ जोङो बरायदों। बाक्सा जिल्ला आरो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लोक्षि बाजारनि नब्लाङाव थांनाय 8 जुलाइ 2020 खालाराव बाक्सा जिल्ला आरो सिके दख'रा एबसुनि मादाव HS फाइनल आनजादाव टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि सामलायो। आरो बेजों लोगोसे आं बेखौबो फोरमायनो लादोंदि दिनै जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै खोब खाफाल गोनां। जोंनि बाक्सा जिल्लानिफ्रायनो बरमानिफ्राय सानै फरायसाया दिनै IIT आव मोनसे मन्डि आरो जधपुराव एडमिशन मोनदों। आरो नैबे जायफोर फरायसाफोरा एडमिशनखौ मोनदों IIT आव दा बिथां फरायसा सानैखौबो जोङो दिनैहाय बरायनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों खोनानो मोनबावदों सासेबाव फरायसा IIT आव एडमिशन मोनबावनो हागौ जुदि फैबाय थानाय 14 जुलाइआव मोनसे काउन्सिलिं दङ। बिथाङा बरबरिनिफ्राय मौसुमि नार्जारी दा बिथां फरायसायाबो IIT आव दिनै ट्राइ खालामगासिनो दङ। आरो जों आसाबादि बा आसा खालामदों निस्सय बिनानावाबो दिनै मोजां रिजाल्ट खालामनानै दिनै IIT आव एडमिशन मोनगोन आरो बेनो जोंनि बर' हारिनि मोनसे समाव जाहाथे सुबुं धोन हिसाबै जागोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे थांखि लानानै जों खामानि मावबाय थादों जोंनि फरायसाफोरनि रिजाल्टआ जाहाथे मोजां जायो। आरो बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो मेट्रिक केन्डिडेटफोरखौ जोङो न'आव थांनानै जोङो लोगो हमैदो, जोङो फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायदो, दिनै बिगोमा बिथांमोनजों जोङो सावरायदो, स्कुलफोराव जोङो काउन्सिलिं प्रग्रामफोरखौ जों लानाय जादों, मटिभेशन प्रग्रामखौ लानाय जादों। दा बेवहाय जोंहा दिनै बर' हारिनि माखासे थांखि आरो सिमांफोरा दङ जाहाथे इयुन समाव नैबे फरायसाफोरा जाहाथे बर' हारिनि थाखाय साफा साफा हाथरखि बायदि थांनानै खामानि मावहैयो बेखिनिखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो आसा खालामनाय जादों।
बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि नन्देश्वर बर' बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बरायनायनि खासे खोथाफोरखौ फोरमायथियो। बोसोरफ्रोमबो आर्ट्स, कमार्स आरो साइन्स आयदायाव सेथि मासि मोननाय फरायसाफोरनि गेजेराव जायफोर फरायसाफोरा टप 10 जायगा लानो हादों बिसोर फरायसाफोरखौ आलादा आलादायै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बरायो। बरायजानाय फरायसाफोरा जाहाथे इयुनाव मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै बरायनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो होननानै बिथाङा मिथिनो होबावदों। बरायनायनि थांखिया बेनो जोङो जायफोर फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायबाय जाहाथे इनिख्रुइ साबसिन मोजां रिजाल्ट खालामनो हायो फैबाय थानाय समाव आरो बेजों लोगोसे जायफोर फरायसाफोरा दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लादों दा बैसोर फरायसाफोरा जाहाथे थुलुंगानाय मोनो आरो उननि समाव मोजां रिजाल्ट खालामनो हायो दा बेखौ थांखि लानानै जोङो नैबे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारियाव बावैसो IIT जेमखौ उथ्रिसारनो हानाय सानै फरायसाफोरखौ बरायनाय जायो। IIT जधपुराव एडमिशन मोननो हानाय फरायसा बर्मानि मृदुल बर'। खुलुमबाय, आंनि मुङा मृदुल बर'। आङो बर्मानि। बेनिफ्राय गिबि गिबियावनो आङो बरायनो लिंनायखौ आङो साबायखर थाबाय। आंनि हाइ स्कुला बर्मा लिटिल स्टार हाइ स्कुलाव उथ्रिदोंमोन आं HSLC खौ। बिनि उनाव आङो हायार सेकेन्डारिखौ सेन्ट जन्स हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आङो उथ्रिदोंमोन। बेसेबां पार्सेन्ट लाना उथ्रिसारदों? आंनि पार्सेन्टआ HSLC-निखौ होनग्रोनोसै। HSLC-आव आङो 65% लाखिदोंमोन। बिनि उनाव आं हायार सेकेन्डारियाव 72% लाखिदोंमोन। बिनि उनाव आङो डिग्रिखौ बर्मा कलेजावनो एडमिसन लादोंमोन। आङो बेयाव केमिस्ट्रि अनार्सआव एडमिसन लादोंमोन आङो। बिनि उनाव आङो बेयाव 67%आव लानानै उथ्रिनो हादों। बिनि उनाव आङो IIT एग्जाम होननाय मोनसे थायो, बियो डिग्रिनि उनाव जायो बियो। बेयाव आङो बेखौ मिथिनानै आं बिनि एग्जाम एप्लाइ खालामदोंमोन। बिनि उनाव आङो नै दा 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव आङो बे एग्जामखौ उथ्रिनानै आं दा IIT जधपुराव, बियो राजस्थानाव, बेयाव आङो सिलेक्सन जाबाय। IIT फरायनायनि उनाव नोंथाङा जिउआव मा जागोन होननानै सानो? आङो दा टिचार खासे जानो सान्दों, आङो मोजां टिचार। गुबुन फारसेथिं IIT मन्दिआव एडमिशन मोननो हानाय फरायसाया बर्मानि जुलि माइनाव बसुमतारी। आङो IIT आव जे मोनबाय बेनि खौरां माने बेनि जारिमिना फार्स्टआव BSc निफ्रायनो स्टार्टिं जादों। BSc फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय सारमोना बुंदोंमोन जेम एग्जामखौ नोंसोर हो होननानै। ओमफ्राय आं सानबाय मा जेम होननानै। जेमा ओमफ्राय जोंनि सिनियरफोरा खिन्थाबाय जेमा MSc नि थ्रुयै IIT आव थांनो हायो। सिगां फार्स्टआव जोङो हाई सेकेन्डारिनिफ्राय थांनो हायो होननानै मिथियोमोन। बुहुदानो जोंनि बर'फोरा बेखौ मिथिनो नागिरा जे जेमनिफ्रायबो MSc आव IIT आव एडमिसन लाहैनो हायो। दा जोङो बेखौ जेमनि थ्रुयै जि MSc आवबो IIT फरायनो हायो बेखौ जोङो सबनिबो बर'फोरनि गेजेराव बेखौनो बुंनो सानोदि नोंसोरो जेम एग्जामनि थाखाय बाहायमान सान आरो हाई सेकेन्डारिल' नङा, जुदि नोङो IIT आव फरायनो गोसोबा जेम एग्जाम होनानैबो नोङो IIT आव एडमिसन लाहैनो हायो MSc नि थाखाय। होमबानिया IIT नि मोनसे टेग थागोन, बियो बुहुत इम्परटेन्ट जोंनि थाखाय। बेखौनो बुंसानो। IIT फरायखांनायनि उनाव नोंनि जिउनि थांखिखौ मा होनना फोरमायहरगोन? मा जागोन? IIT नि उनाव आङो दा सान्दों PhD खालामगोन। PhD खालामनायनि डक्टरेटआ आंनि थाखाय बुहुत इम्परटेन्ट दा आं सानो। डक्टरेटनि उनाव टिचिं लाइनावबो थांनो हानाय, नङाबा बा रिसार्च साइन्टिस्ट लाइनावबो थांनो हानाय, इसोर मोननै लाइना दं। नोंथांनि फुल एड्रेसखौ जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायहरगोन। आंनि एड्रेसा बरमा कालजाराव, डिस्ट्रिक्टआ बाक्सा, बेखौनो बुङो। नोंथाङा दि बे स्टेजसिम IIT आवदि क्वालिफाइड जानो हाबाय, नोंथाङा सोरखौ साबायखर जासिहरगोन? आङो IIT आव थांनायनि फार्स्ट क्रेडिटआनो जाबाय आं नाजानायनि थाखाय फार्स्टआवनो आं। ओमफ्राय सेकेन्डआव आं बुङो जोंनि मादारा बुहुद जोंखौ नायोमोन फरायनाय टाइमाव। एख' खामानि थिनामोन बेलेगफोरबायदि। फरायनो बुहुद जोङो स्कप मोन्दों। आरो थार्डआव आङो जोंनि टिचारफोरखौ होनो सानो। टिचारफोरासो जेम माने मा बेखौ जोंनो फोरोंदों आरो जेमनि थाखाय मा फरायनांगौ बिनि बिदि गाइडखौ बुहुद होदों। बेखिनियानो।
सोलोंथाइ नेहाथारिया होनाय खारिलाइनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला देग्लाय बाक्सा जिल्लानिफ्राय HS आनजादाव आरिमु आयदायाव सेथि मासियाव गासै 221 सा, बिगियान आयदायाव सेथि मासियाव 156 सा आरो कमार्स आयदायाव सा 10 फरायसाफोरा सेथि मासि लानानै HS आनजादखौ पास खालामनो हादों होननानै बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारिया फोरमायथिदों। डिफारेन्सआ ओरैबायदि थांनायाव एसे खम जादोंमोन खिन्थु देग्लाय एसे बारायदों टप 10 नि लिस्टआव आरो मेट्रिक आनजादावबो बे बाराव बारायदो जोङो दुखु मोननाय बेनि थाखायनो फोरमायदों मेट्रिक आनजादाव जोङो स्टेन्ड खालामनो हायाखै इसेनि थाखाय दा बेनि थाखाय सासे बिदिसा खाख्लारि बिनानावा दिनै रिचेक खालामनो थाखाय एप्लाइ खालामनाय जादों आरो जों आसा खालामदो बेनि रिजाल्टआ जाहाथे फैबाय थानाय समाव जि मोनसे सेबाया डिक्लेयार खालामगोन बेवहाय रिजाल्टआ स्टेन्डनि मासियावनो मोनहैगोन होननानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा फोथायनाया दङ। बेसेबांसो HS आनजादाव क्वालिफाइ जानो हादों देग्लाय बोसोराव बाक्सा हिसाबै देग्लाय बे बोसोराव फार्स्ट डिभिजन हिसाबै आर्ट्सआव 226 जना फार्स्ट डिभिजनाव पास जानो हादों आरो साइन्सआव 152 फरायसाया पास खालामनो हादों। दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय कमार्सआव दिनैसिमबो 10 जननि बारा दिनै सेथि बिजोङाव सेथि थाखोआव दिनै उथ्रिसारनो हायाखै। टप 10 आव जोङो कमार्सआव 10 जनखौनोल' मोनखादों 10 जनखौनोल' मोनखानाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि गेजेरावनो कमार्स आयदानि टप 10 नि सेथि मासिखौ आवग्रिनो हायो आनन्दराम बरुवा एकाडेमि पाठशालानि पवन खेरखातारिया गासै 377 नम्बर लानानै। दिनै नोंथाङा बरायजानानै माबायदि मोनो? गोजोननाय मोनदों। बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनानै देग्लाय बोसोरनि आं 75 जौखोन्दो लानानै माबे स्ट्रिमनिफ्राय? कमार्सनिफ्राय। दिनै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों मा फोरमायगोन? जाहाथे फैनो गोनां HS बा HSLC आनजाद होनो गोनां स्टुडेन्टफोरा मोजाङै आनजादखौ लिरो बेखिनियानो। स्निसिम पार्सेन्ट लानो हानायाव नों बेसेबां गोब्राब बेसेसो नाजानानै उथ्रिसारनो हानाय? गोब्राब नाजानो गोनां जादों मानोना आंना HSLC आव बड' मिडियामनिफ्रायमोन ओमफ्राय HS आव आंहा इंलिस मिडियाम जाहैदों नालाय एसे खस्थ' जाहैदों इंलिसखौ बुजिनायाव थेवब्लाबो फोरोंगिरिफोरनि नाजानायजों लोगोसे आंनि नाजानायाव आं बेखिनि पार्सेन्टखौ मोननो हादों। बेसेबांसो घन्टा फरायदोंमोन दा? आं बांद्राय घन्टा फरायनाय जायाखै ओरैनो 5 घन्टा। बे पास जानायाव सोरखौ साबायखर होनो सानो? गिबियावनो आङो आंनि बिमा बिफा ओमफ्राय गामिनिनो गेदेरफोर ओमफ्राय आंनि फोरोंगिरिफोरखौ आं साबायखर बावनो सानो। नोंनि जिउनि थांखिया मा होनना फोरमायगोन? आंनि जिउनि थांखिया आं ओरैनो DC IAS अफिसाराव सानना दंमोन। आरिमु आयदानि टप 10 मासिखौ आवग्रिनो हायो NRDS जुनियर कलेज जरेश्वरनि फरायसा सनमिना बर'आ गासै 432 नम्बर लानानै आरो बिगियान आयदानि टप 10 नि सेथि मासिखौ आवग्रिनो हायो पायनियार एकाडेमि बर्मानि फरायसा रायदाव बसुमतारिया गासै 445 नम्बर लानानै। रुपहिनिफ्राय मनिल लिमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिर नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिर नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।